आरो गुबुन मानसियाबो बेखौ नुनानै सानगोन जे बेखौ मारै हमनो हायासै जे बर' हारिनि बिफाखौनो एसेबां जे गाज्रि कमेन्ट सासे उदखारिजों रुजुनानै बेबायदि कमेन्ट होनाय नेगेटिभ कमेन्ट जे बेखौनो साजा होनो हायासै। थारैनो बे साननो गोनां बाथ्रा जानानै फैयाखै बेफोरबायदि जे थासारि जे फैयोब्ला नोंथांमोन बेनिखायनो थाबैनो बेखौ एक्सन लाथारनांगौ, एरेस्ट खालामनांगौ। रायजो राजा नोंथांमोनखौहाय आंनि गोदान भिडिअ फिन खेबसे बयखौबो हरनाय थाबाय। गोबाव समनि उनाव आं भिडिअ लानानै फैदों नोंथांमोन जे नोंथांमोना थाम्बनेइल लानानै मोनथिखाबाय आं मानि सायाव बे भिडिअखौ लाबोदों। दा गुबै बाथ्रायाव फैदो नोंथांमोन जे दिनैहाय जे जोंहा गोदान दिल्लीनि कैलाश कल'नियावहाय जे जोंहा बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि मुङै जे दोंसे लामानि मुं जे जोंहा मोननो थांगासिनो नङा होमबा। दा थारैनो दा बेखौ लानानै जे जोंनि बड'फा उपेन्द्र ब्रह्म जे जोंनि बर' हारिनि बिफा दा फादार अफ बड'स दा दिनै आरोबाव जोंनि बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि डेथ एनिभार्सारि 35 डेथ एनिभार्सारि सान। थारैनो नैबे सासे सुबुङाहाय नोंथांमोन जे बिक्कि देखा होननाय सासे सुबुङा जे जोंनि बर' हारिनि बिफा बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि सायाव जे मोनसे जोबोद गाज्रि मोनसे कमेन्ट होदों आरोखि पस्ट। जे बेफोरबायदि कमेन्ट पस्ट होनाया जे साननो गोनां बाथ्राखि थारैनो नोंथांमोन जे जोंनि बर' हारिनि बिफाखौनो बेबायदि बाथ्रा बुंनो हालायनानै एसेबां गोहो गोनां नङा होमबा। थारैनो नोंथांमोन एसेबां गोहो थाबाय बिसोरनावहाय जे उन सिगां साननाय फैयो नङा होमबा। बुजिनाय मानसिफ्रा उन सिगां साननानै बा बुजिखानानै बे कमेन्टखौ होखादोंबो जानो हागौ बे मानसियाहाय। दा बे बिथांखौहाय दा जोंनि बर'नि आफादफोराहाय थाबैनो बेखौहाय एक्सन लानांगौ आरोखि। थाबैनो बेखौहाय एरेस्ट खालामनांगौ। थाबैनो बेखौ आसाम पुलिसा एरेस्ट खालामथारनांगौ। जोंनि बर' हारिनि लिडारफोर जोंनि बर' हारिनि दैदेनगिरि बिथांमोना बेखौ खावलायनांगौ आरोखि थाबैनो। जे गोबां बे ससियेल मिडियाआव भाइरेल जागासिनो दङ। थारैनो जोंनि बर' हारिनि बिफा दा बेखौनो सनमान होआसै नोंथांमोन। एसेबां साहसै दे बेफोरबायदि जोंनि बर' हारिनि बिफाखौहाय जे बर'नि बिफाखौहाय दा बेफोरबायदि जे सासे उदखारिजों रुजुनानै बे सासे उदखारिखौ बेफोरबायदि जे सेलेब्रिटि खालामनाय जा सेलेब्रेट खालामनाय फालिनाय बेफोरबायदि बाथ्रा बुंनाय जे उदखारिजोंसो रुजुबाय। दा बिथाङाथ' उदखारि नङा, बिथाङाथ' स्टुडेन्ट इउनियननिफ्राय फैनायसो, स्टुडेन्ट इउनियनाव खामानि मावनायसो बिथाङाथ'। दा स्टुडेन्ट इउनियनावथ' उदखारियाव गोलैया। थारैनो बिथाङाहाय जे बेफोरबायदि नेगेटिभ कमेन्ट जे जोंनि हारिनि बिफाखौहाय बेबायदि बुंबाय, गोसोआव बिराद दुखु मोनो आरोखि बर' हारि जानानै, बर' जानानै। दा बे मानसिखौहाय थाबैनो एरेस्ट खालामथारनांगौ आरोखि नोंथांमोन। बयबो बेखौ खावलायनांगौ आरो जोंनि बर'नि आफादफोरा थाबैनो एक्सन लाथारनांगौ, एरेस्ट खालामनांगौ। ओरैनो हगारजाया नोंथांमोन। दा बेखौ जुदि ओरैनो हगारोब्ला उननि समाव आरो गोबां मानसिफ्राबो दा बेफोरबायदि बुंगोन, साहस मोनगोन। दा जेबो खालामनो हाया, जा बुंबाबो जेबो बिसोरखौहाय जोंखौ जेबो खालामनो हाया बा हमनो हाया। दा साहस फैगोन मोनसे गोसोआव नङा होमबा। दा बेखौ ओरैनो हगारनाय माने उननि समाव आरोबाव बे मानसियानो माबा मोनसे गाज्रि नेगेटिभ कमेन्ट बेबायदि होबावगोन आरो गुबुन मानसियाबो बेखौ नुनानै सानगोन जे बेखौ मारै हमनो हायासै जे बर' हारिनि बिफाखौनो एसेबां जे गाज्रि कमेन्ट सासे उदखारिजों रुजुनानै बेबायदि कमेन्ट होनाय नेगेटिभ कमेन्ट जे बेखौनो साजा होनो हायासै। थारैनो बे साननो गोनां बाथ्रा जानानै फैयाखै बेफोरबायदि जे थासारि जे फैयोब्ला नोंथांमोन बेनिखायनो थाबैनो बेखौ एक्सन लाथारनांगौ, एरेस्ट खालामनांगौ। जे जाहाथे गुबुन सुबुंफोराबो बेफोरबायदि कमेन्ट होनायनि नेगेटिभ होनायखौ नुनानै बुजिनानै सानै हयै कमेन्टखौ होयो आरो उन समावहाय बेफोरबायदि जे जाथाय जाबावा। दा बेखौ साननानै जोंनि बर' हारिनि आफादफ्रा एक्सन लादो आरोखि थाबैनो। जोंनि बर' दैदेनगिरिफोराबो माबा मोनसे बाथ्राफोर बुंनांगौ आरोखि बेफोरखौहाय। थारैनो जोंनि हारिनि बिफाखौ असनमान खालामनाय सासे उदखारिजों रुजुनाय बेयो बिराद रागा जोंथावबो आरो लाजिथावबो। बे जोंनि ससियेल मिडियाआवहाय जे बेफोरबायदि जे भाइरेल जागासिनो दं दा गोबां जे जोंनि ससियेल मिडियाआव दा बेफोरबायदि गोबां गुबुन जाथियाबो नुनानै सानगोन, आसरित मोनगोन जे बर'नि बिफाखौ जे बेफोरबायदि बुंनाय। थारैनो बिथांनिया गोरोन्थिखा
गोरोन्थि बाथ्रा बुंनायावहाय बिथांखौहाय हमनांगौ, साजा मोननांगौ, जे बियो आयेनावनो दंखायो नङा होमबा, जे गोरोन्थि बुंबाय, जे हारिनि बिफाखौनो बेफोरबायदि गोरोन्थि जे उदखारिजों रुजुजानाय बाथ्रा बुंनाया गोरोन्थिखा, नंखाय बाथ्राखौ बेफोरबायदि नेगेटिभ कमेन्ट होनानै फोसावनाय, बिथाङा दाय मावबाय, गोरोन्थिखा, थारैनो बिथाङा हमजाखानांगौ, साजा मोनखाथारनांगौ, बे सैथो आरोखि नोंथांमोन। दा नोंथांमोना मा सानो, बेखौहाय मा सानो नोंथांमोनहाय? बिथांनि बुंनाया एसेबां रागा जोंथाव आरो लाजिथावबो जादों आरोखि बर' हारिनि थाखाय। नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहरदो बिथांखौ मा खालामनांगौ, बिथांखौ साजा होथारनांगौ थाबैनो, आरो माबायदि साजा होनांगौ बिथांखौहाय नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।